हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजां दङ दा गोबां कमेन्ट्स फैदोंमोन जे बेनि सायाव मोनसे भिडिअ खालाम बेनो जाबाय काट अफ बेसेबां थांखो आदा दा काट अफ बेसेबां थांखो गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ दा बेनिफ्राय मोनसे नेगेटिभ बाथ्राया बेनो आसाम पुलिसखौ आं रिक्वेस्ट खालामो जे आसाम पुलिसा जाहाथे काट अफखौहाय आपल'ड खालामो पर्टेलाव एबा नैबे रिजाल्टआवहाय जाहाथे काट अफखौहाय आपल'ड खालामो हमना ला 31 एबा 32 थांदों होननानै बेनो जाबाय नोंथांमोननि ग्रेड 1 पस्टआव स' बेनिफ्राय मोनसे मोजां बाथ्राया बेनो जायफ्रा एडमिट मोनबाय अल द बेस्ट थाबाय एग्जामनि थाखाय आरो बे एग्जामा नोंथांमोननि जागायसिगोन 2 एप्रिलाव एडमिट मोनखाबाय बेजों लोगोसे नोंथांमोना एसआइ थागोन देन बेनिफ्राय एबि कमान्डो थागोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना माखासे कमिउनिकेशन पुलिसनि आन्डारावबो बेयाव नोंथांमोना एसआइ महरै एग्जाम लिरफानो मोनसिगोन आरो बे एग्जामा एसे गोरा जागोन मानोना कम्बाइन एग्जाम जागोन आरो नोंथांमोना जाहाथे बे एग्जामखौ मोजाङै पास खालामो स' बेखायनो नोंथांमोना 2 एप्रिलाव एग्जामखौ होदो एन्ड बेनिफ्राय कनस्टेबल रिजाल्टआ माब्ला मोनगोन बेनि सायाव गोबां नेगासिनो दङ एन्ड बेनिफ्राय काट अफ बेसेबां थांगोन दा एक्सपेक्टेड काट अफ नोंथांमोना दिन्थिगोन जानो हागौ नोंथांमोना एसेबाबो आइडिया मोनखाबाय एन्ड एक्सपेक्टेड काट अफजोंनो एसे गोरोबगासिनो दङ जास्ट एसे खम बारा जादों स' बेखायनो नोंथांमोना मिथिखाबाय बाट एसे बारासो थांदों जों जि लादोंमोन बेनिफ्राय बारा थांदों थ' नोंथांमोना बेनिफ्राय हमनो हासिगोन नेक्स्ट लेभेलाव बेसेबां काट अफ थांथावना कनस्टेबल लेभेलाव स' कनस्टेबलाव काट अफ बेसेबां थांथावना एन्ड बेनिफ्राय डाउनलड एडमिट कार्डआव नोंथांमोना क्लिक खालामबानो एडमिट मोनगोन आरो जायफ्रा एडमिट मोनाखै नोंथांमोना टल फ्रि नाम्बाराव कल खालाम जाहाथे नोंथांमोना सल्युसना सल्भ जायो जुदि प्रब्लेम जादोंब्ला दा बेखायनो नोंथांमोना मोनसे अपसन दङ राहा दङ जुदि एडमिट मोनथाराखैब्ला जुदि मिस्टेकफोर जेबो जायाखैब्ला बे नाम्बाराव कल खालाम अब्ला नोंथांमोना मिस्टेक जादोंब्ला माबा मोनसे साजेसन लानो हागोन बा नोंथांमोना मिथिनो मोनगोन कल खालामबाय था रिसिभ खालामागौ मानि एन्ड बेनिफ्राय बेयाव आइडि होनानै नोंथांमोना एडमिटखौ डाउनलड खालामदो स' बेनिफ्राय काट अफ बेसेबां थांखोनो बेनो जाबाय नोंथांमोननि AFPF आवहाय थांगोन बेसेबां आरो लोगोसे ग्रेड 1 आव बेसेबां थांखो दा लोगोफोर सर्सनिफ्राय मोननाय बायदिब्ला कमेन्ट्सआव मोननाय बायदिब्ला जायफ्रानोखि 31 पइन्ट सामथिं मोनदों स' बेयाव काट अफ थांदों एसटि महरै एन्ड बेनिफ्राय जेनेरेल हिसाबै 33 आरो 34 थांनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों बेनो जाबाय ग्रेड 1 हिसाबै स' बेखौ नायोब्ला नोंथांमोना हमना ला 29 प्लास थांदों फिमेलावहाय एन्ड मेलाव 31 प्लास थांदों स' पस्टआ 264 नालाय बेखायनो काट अफआ गोजौ थांबाय पस्टआ 264 मोन एन्ड बेखौ नायोब्ला आपकामिं कनस्टेबल लेभेलाव बेसेबां काट अफ थांथावना दा नोंथांमोना मिथिखाबाय ग्रेड 1 आव गोजौ थांदों एन्ड बेनिफ्राय कनस्टेबल लेभेलाव आरोबाव मेक्सिमाम एलिजिबल जादों आरो रानिं खालामदों एन्ड बेनिफ्राय AFPF आवहाय 10 पास बेनिफ्राय गार्डआवहाय HS पासमोन बेखायनो बेयाव एसे खम थांनायखौ नुनो मोनदों बा कनस्टेबल लेभेलनिफ्राय AFPF निफ्राय स' अब्ला नोंथांमोननिया 10 पास लेभेलाव AFPF आवहाय काट अफआ हमना ला 32 निफ्राय 33 नि गेजेराव सेफ जनाव दङ बेनो जाबाय ST महरै हौवाफोर एन्ड हिन्जावफ्रा 30 प्लास महरै नोंथांमोना बेयाव चान्सआ दङबा एसे खमबो थांनो हागौ 29 बो थांनो हागौ बाट 30 महरै आं बाव लाथ'बाय एन्ड बेनिफ्राय जायफ्रा खम नोंथांमोना जेबो नार्भास जानाङा बाट एसे खम हेरफेर जाखागोन कि जानि नोंथांमोना खाफाल दङबा थांगोन 30 मोननायफ्राबो बाट मोनसे बाथ्रा कनस्टेबल लेभेलाव 30 प्लासआ थांखागोन खिन्थु नोंथांमोना 32 आरो 33 दङबा स' नोंथांमोना चान्सआ बारा दङ AFPF आवहाय एन्ड बेनिफ्राय नोंथांमोनाबो गार्डआवहाय हमना ला 30 प्लास थांखागोन दानो नोंथांमोना ग्रेड 1 आव थांदों जेला स' नोंथांमोनाबो 31 प्लास थांनायनि चान्सआ दङ ST महरै जुदि आनरिजार्भआव थांनोब्ला स' आनरिजार्भआव हमना ला 34 आरो 35 नि गेजेराव थांनायनि चान्सआ दङ आरो OBC होनोबा 32 आरो 33 एन्ड SC होनोबा 31 आरो 32 बेबायदि चान्सेसआ दङ आरो बाट जुदि UR होनोब्ला 34 निफ्राय 35 नि गेजेराव चान्सआ दङ बेबायदि मोनदों दानि कन्डिसनखौ नायनानै स' बेखायनो आसाम पुलिसनिफ्राय मोनसे रिक्वेस्ट आं सानो जे नोंथांमोनाबो बे काट अफ मार्क्सखौ आपल'ड खालामो अब्लासो बांसिन आइडिया मोनगोन आरो नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव बांसिन मटिभेसन जागोन रानिं खालामनो दा बेनोमोन लोगोफोर दिनैनि आसाम फरेस्टनि आपडेट एन्ड बे रिजाल्टआ स' कनस्टेबल रिजाल्टआ नोंथांमोना लास्ट उइकआव मोननायनि चान्सआ दङ आरो नोंथांमोननि एग्जामा एप्रिलाव जानायनि जोबनायथिं चान्सआ दङ लोगोसे कम्बाइन एग्जाम जागोन एक्साइजजों जेल वार्डारजों आरो नोंथांमोननि आसाम फरेस्टजोंहाय मोनसे